खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ चिरां जिल्लानि खाग्राबारि एरियायाव लोगोसे दिनै नोंथांमोननो मोनसे इन्टारेस्टिं आरो बड'लेण्डनिनो फार्स्ट टाइम जा बाइक राइडार्स मिट जानो थांगासिनो दङ बेनि जों जायगायाव फैदों माबायदि सालायगासिनो दङ बा मा जागासिनो दङ बेनि गासै डिटेल्सखौ होगोन लोगोसे बेनिनो अर्गेनाइजार बिथां जेकनिया इस्लारि बिथांजों जों गोबाङै सावरायगोन लोगोसे नैबे समाव थानाय नैबे जायगायावनो बिथांमोननि गासै केम्पा जागासिनो दङ लोगोसे बिथांमोननि मटिभा मा बेनि थांखिया मा लोगोसे मासिम सालायगोन बेनि बागै गुवारै सावरायगोन। बे समाव आंजों दङ आदाया बिथाङा अर्गेनाइजार बड'लेण्ड राइडार्स मिट 2020 फार्स्ट टाइम इन बड'लेण्ड स' बिथांजों जों गोबाङै सावरायनो थाखाय आगबारायदों आदाखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय गिबियावनो नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो खावलायग्रोबाय। साफ्रोमखौबो खुलुमबाय फंबाय लाहारिखौबो जोबोर साबायखर बावो फैनायनि थाखाय। आंनि मुङा जेकनिया इस्लारि आं सासे कोर कमिटि मेम्बार बे जोंहानि बड'लेण्ड राइडार्स मिट 2020 फार्स्ट टाइम फार्स्ट एडिशन जागोन आरो बेहायनि आं सासे कोर कमिटि मेम्बार। दा जोङो बेहाय दाब जायगानिफ्राय मटरसाइकेल सालायग्राफोर रयेल एनफिल्ड हार्ले डेभिडसन BMW बेनेली बाइकफोरखौ सालायग्राफोर दाब जायगानिफ्राय जोंहा बेहाय जथुमगोन। बेहाय जथुमनानैहाय जोंहा साननै गोजो 4 थारिख आरो 5 थारिख जानुवारि 2020 आवहाय गोबाङैनो एक्टिभिटिसफोरखौ जोङो बेहाय ज' जानानै गेलेलांबाय थागोन आरो जेरैहाय जोंहा बीच भलिबल थागोन सुइमिं कम्पिटिशन थागोन अमा बेदर जानायनि कम्पिटिशन थागोन बेफोरबायदि गोबाङैनो एक्टिभिटिसफोरबो जोंहा बेहाय दङ आरो बिनि गेजेराव जोंहा बेलासि समावहाय मोजांथार आर्टिस्टफोर दङ डिजेसफोर दङ दा बेफोरखौबो जोंहा बेलासि समावहाय ज' जानानैहाय रंजा बाजायैहाय जोङो बेफोर एक्टिभिटिसखौ खुंलांगोन आरो बेलासि सान हाबनायनि सिगां बे मेन इभेन्ट्स मेन स्टेज श' जानायनि सिगां जोंहा गुबुन हारिफोरनि मोसानाय मुसुरनायफोरबो दङ जोङो भुटाननिफ्राय नेपाली डान्स आरो टिबिटेन डान्स बेफोरबो दङ जोंहा लकेलनि बर' डान्सफोरबो दङ सांताली डान्स दङ जोंहा नागपुरी डान्स साद्रि डान्स जेखौ बुङो बे डान्सबो दङ जोंहा बेहाय। दा सार बियो मासिम सालायगोन मानिफ्राय जागोन ना मासिम सालायनाय जागोन? अके सालायनाया जोंहा जोंनि श्री काम्पा बरगयारि डिप्युटि चिफ आरो टुरिजम मिनिस्टार बे जोंखौहाय 4 थारिख फुंनि 7टायावहाय क'क्राझार सेक्रेटारियेटनिफ्राय फ्लैग अफ खालामनानै हरगोन। दा जोंहा बेहाय ज' फैनानैहाय बे दिनावहाय जोंहा गोबाङैनो एक्टिभिटिसफ्रा बेहाय जाबाय थागोन माखासे सालायनो लुबैनाय लोगोफ्रा जोंहा ओरै गेलेमफुआ जोंहा बेनिफ्राय 35 किल'मिटार जायो कालामाटिया जोंनि बेनिफ्राय खालि 12 किल'मिटारल'सो जायो बेफोरावहाय जोंहा राइडार्सफ्रा कभार खालामनो हागोन आरो बेहाय जोंहा लांनानै दिन्थिहैग्रा लाबोफिनग्रा जोंहा लोगोफोर थागोन दा दाब जायगानि आलासिफोर फैनायफोरखाय जों बेफोर एरियाखौबो जोङो दिन्थिजोबनो हागोन आरो। सार बेवहाय इन्टारनेशनेल लेभेलनि सोरबा पार्टिसिपेट खालामगोन नामा? इन्टारनेशनेल लेभेलनि जोंहा दा नेपालनि राइडार्सफोर फैगोन आरो भुटाननि राइडार्सफोरबो फैगोन दा जोङो जेनाखि एक्टिभिटिसफोर खालामगोन बेहायबो बिसोरो फुल टाइम फैनानै थाफैनानै जोंजों ज'नो बिसोरो पुरा एक्टिभिटिसफोरखौ जोंजों लोगो लेबा हिसाबैहाय खुंलांफागोन आरो। ओमफ्राय जोंनि स्टेटआव इण्डियानि मा स्टेटनिफ्राय फैगोन बेहाय? जोंहा दा माखासे लोगोफ्रा चेन्नाइनिफ्राय सालायगासिनो दङ अलरेडि बिसोरो ओंखारखाबाय आरो इउपिनिफ्राय सालायगासिनो दङ आरो नर्थ इस्ट जोंहा 8टा स्टेट सिक्किमनिफ्राय लानानै त्रिपुरानिफ्राय लानानै नागालेण्ड मिज'राम मणिपुर अरुणाचल आसाम जों 8टा स्टेटनि जानानै जोङो बेखौ ज' खुंनो सानदों आरो जों बेखौ कोर कमिटि मेम्बार हिसाबै बेखौ जे आं सालायदों बा सोरबा सासे लोगोआ सालायदों बे नङा जोंहा कोर कमिटि मेम्बार हिसाबै जों कयेकजना सालायगासिनो दङ खिन्थु जोंहा गोबाङैनो क्लाबफोर ज' जानानैसो बेखौहाय खुंलांनो सानदों आरो। बड'लेण्डआव बे फार्स्ट टाइम ना सार? बड'लेण्डआव बे जोंहा बड'लेण्ड राइडार्स मिट बे जोंहा फार्स्ट एडिशन प्रत्येक बोसोर बे जोंहा जाबाय थागोन आरो बे खेबनिफ्राय प्रत्येक बोसोर जोंहा डिस्ट्रिक्ट मोनब्रै बड'लेण्डनि बिटिसिनि डिस्ट्रिक्ट मोनब्रैनि गेजेराव बे डिस्ट्रिक्ट मोनब्रैनि गेजेराव दाब जायगायावहाय बोसोरे बे जालांबाय थासिगोन आरो। दाथ' बेखौ दैजिं फेस्टिभेलजों रिलेटेड बानायनाय जादों। जोंहा दा सम दैजिं फेस्टिभेल बे मोनसे जोंनि बड'लेण्डनि टुरिस्ट एट्राक्शन पइन्ट दा टुरिस्ट एट्राक्शन पइन्टजों लोगोसेनो जोंहा बेखौहाय फाथिनाया बेनो बेखौ खुंनाया बेनो कि जों दाब जायगानिफ्राय जों बेहाय ज' लाबोनायनि गेजेरजों जोंहा दैजिं फेस्टिभेलखौबो जोङो दिन्थिफानो गोसो बेनिफ्राय दैजिं फेस्टिभेला एक्जेक्टलि अनलि 10 किल'मिटार बे हार्डलि 15 मिनिट्सनि लामायाबो बिराद मोजांथार बेखायनो जोंहा बेखौबो जोंनि राइडार्सफोरखौहाय एक्सप'ज खालामनानै दैजिं फेस्टिभेलाबो एसे आरो जौगाथिनो माने
गोबाङैनो मानसिया बाहेरानि जोंहानि राइडार्सफ्रा गोबाङानो बाहेरानि लोगो लेबाफोर जोंहा बिसोरबो मिथिलांगोन कि दैजिं फेस्टिभेल होननाय मोनसे गिदिर फेस्टिभेल दा नर्थ इस्टआवहाय बे बुंजानो थाङो आरो बुंजाबायबो सबसे गिदिरथार फेस्ट होननानै दा बेखौ जोंबो एसे आरो मिथिहोजानो लुबैयो आरो जोंनि लोगोफोरनि थ्रुयै सार ओमफ्राय मटिभा बेनि थांखिया माबे बेनि थांखिया जोंहा राइडार्सफ्रा अल इन्डिया जोंहा बिभिन्न राइडार्स मिट दङ नर्थ इस्ट राइडार्स मिट दं दा राइडार्स मेनिया होननाय दङ जे फैगोन खेबावहाय नेपालाव जागोन बिदिनो जोंहाबो बे बड'लेण्ड राइडार्सखौहाय बिदिनो ब्रादारहुड प्रमट खालामनो जोंहा सेंग्राफोर सिख्लाफोर गोबाङैनो सलायग्राफोर दङ जोंहा ब्रादारहुड सिस्टारहुड जोंहा इउनिटि खालामनो बेफोरखौहाय जोङो लानानैहाय खौसेथि जानानैहाय माने राइडार्सफोरनि ग्रुप पुरा अल इन्डिया प्लास नेबरिं कान्ट्रिज अफ भुटान एन्ड नेपाल जोङो ज' जानानै बेफोरखौहाय सालायनोहाय आरो सब समायनि थाखाय अरायनि थाखायहाय जोङो कानेक्सनाव थानोहाय बेखौ खुंनाय जागोन आरो बे फार्स्ट एडिशन जेनाखि जोंनि बड'लेण्ड राइडार्स मिटनि फार्स्ट एडिशन बेखौ जोंहानि सासे लोगो सेप्तेम्बरावसो रुंसारि जानानै थांनाय सासे लोगोनि नामावहाय डेडिकेट खालामदों बे सासे लोगोआबो जोंहा राइडार्स खामोन गावहाबो मोनसे गुवाहाटी बेस्ड क्लाबनिबो मोनसे एकदम गायसनजेननाय सासे सुबुंमोन बिबो दा बिथांनि नामा कमल कुमार नार्जिनारिमोन बिनि नामावहाय जोङो बे जोंहानि फार्स्ट बड'लेण्ड राइडार्स मिट फार्स्ट एडिशनखौहाय बिनि नामाव डेडिकेट होनानै जों बेखौ खालामनाय जायो आरो दानिया सारमोना डेटखौथ' फिक्स खालामबाय 4 and 5 जानुवारि 2020 पजिटिभलि 7 AM आव बड'लेण्ड सेक्रेटारियेटनिफ्राय फ्लेग अफ जागोन अके थेंक इउ सार नोंथांमोना बे थांखिया मोजाङै जाफुंथों लोगोसे आरो जोंहा बुकिंआ अनलाइन बुकिंआ जोंहा 25 तारिखआव बन्द जानायमोन किन्तु दा गोबां जायगानिफ्राय जोंहा इन्डिभिजुअल कल खालामनानै रिक्वेस्ट खालामनानैहाय रिक्वेस्ट खालामबाय थाजानायखाय जोंहा आरो 31 तारिखसिम जोङो बेखौ एक्सटेन्ड खालामना होबावनाय जाबाय दा जोंहा अर्लि बार्डआथ' जोंहा 1500ल'सोमोन 1500 बियो 15 तारिखैनो क्ल'ज जानानै थांबाय दा स्टान्डार्ड बुकिंआ कन्टिनिउ अपेन जागासिनो दङ बे 2000 रुपिस 2000 थाखाल'सो 2000 आरो जायफ्रा बेहाय फैनानै डाइरेक्ट वाक इन खालामगोन जेखौ जोङो गेट क्रास बुङो बेहाय जोंहा 3000 होनांगोन आरो सार बेसेबांसो पार्टिसिपेन्ट एक्सपेक्ट खालामदों नोंथांमोना दा जोंहा बेहाय अल इन्डिया अराउन्ड 500 जोङो एक्सपेक्ट खालामनायमोन किन्तु जोंहा एसे दा सम दावराव दावसि बा एसे दिनफ्रा एसे थिग नङिनि थाखाय जोङो अराउन्ड 350खौ जोङो दा एक्सपेक्ट खालामनानै दङ थेंक इउ सार इन्टारभिउ होनायनि थाखाय लोगोसे जों 4 and 5 आव जों फैगोन लोगोसे नोंथांमोननि बे थांखिखौ आरो मोजाङै गोसारहोगोन स' थेंक इउ सार थेंक इउ